प्रमोद बरो सरकारा दासिमबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड सासेबो साख्रि सोनो हायाखै बे दिनै माने अपेन बिथांमोननि खुगानिफ्रायनो दिनै प्रमाण जाबाय जि बिथाङा बुंदोंमोन जे 40 कोटी थाखा जोंनि बिटिसिनि आखायाव दंखायो मोनफ्रोम न'खरफोरनो जोङो थाबैनो 5 लाख थाखा रानगोन होनना बुंनाय जिथु बाथ्रा बे 40 कोटी थाखायाबो गरसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखै एनडिएफबिनि मुंख्लंफ्रा बे 35 बोसोर दावहायाव जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय बिथांमोनाबो जाहाथे माने एखे लाइनावनो माने शहीद हिसाबै जाहाथे मर्यादा मोनो आरो न'खरफ्रोमबो प्रत्येकटा न'खरानो जाहाथे 5 लाख थाखा कम्पेनसेसन मोनो बेनि थाखाय जोङो दाबि खालामबोबाय थादों 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन बेखौ दिनैसिमबो माने खालामनो हायाखै मोनसे टेकनिकेल उसुबिदा दं होननाय खोथाखौ दिनैसो मोनथिदों होननाया बे मोनसे खुब आसरित बाथ्रा जादों 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामसिगोन होनना बुंनायावबो जोङो बुंदोंमोन जे बबे माने आइननि अधीनाव बे बिटिसिनि 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बिनि प्रश्नखौ बिथांमोना होनो हायाखैमोन 2013 2017 नि एमेन्डमेन्ट जे आसामनि बे मोननैबो प्रभिन्सियेलाइज एक्टजों आरो गोदानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया जे देग्लायनि जिथुनाखि सोलिबाय थानाय बाजेट बे बाजेटआव WPT जिथु बाजेट जिथु जोंनि जिथुनाखि बिटिसिनि जिथुनाखि 78 ग्रान्ट्स बाजेट बे बाजेटआव 25 crore दंखायो 25 crore अलरेडि बाजेट प्रभिजन दंखायो बिनि गेजेराव मात्र 10 कोटी थाखाल' हरगोन होननाया जोंनि थाखाय आसरित जाबाय मैयाहाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे सेक्रेटारि आरो डिपार्टमेन्टेल ब्युरोक्रेटफोरजों एबसुनि मोनसे सावरायमेल जदों आरो बे सावरायमेलाव माखासे तथ्यफोरखौ माने सोराङाव फैनाय बायदि आं अनुभव खालामदों बेनो जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन बेखौ दिनैसिमबो माने खालामनो हायाखै मोनसे टेकनिकेल उसुबिदा दं होननाय खोथाखौ दिनैसो मोनथिदों होननाया बे मोनसे खुब आसरित बाथ्रा जादों आरो जोङो सम सम एसेम्ब्लियावबो बेखौ जोङो प्रश्न उत्थापन खालामबाय थादों आरो दाबि उत्थापन खालामदों जे नोंथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनोसै होनबाय थादों बबे आइनजों नोंथांमोना प्रभिन्सियेलाइजेसन खालामगोन 2013 2017 नि एमेन्डमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टजों खालामगोन ना मा जों बेखौ क्लियार लाबाय थानायाव दिनै बिथांमोना जेबो बुंनो हायाखैमोन जों मोनथिगौ जे आसामनि बे मोननैबो प्रभिन्सियेलाइज एक्टजों आरो गोदानै प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला अलरेडि बे मोननै आइननि गेजेरजों स्क्रुटिनि खालामनानै थालांनाय स्कुलफोर कलेजफोर बे स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज जुदि खालामनांगौब्ला हय आसामाव आरो बेखौ एमेन्डमेन्ट लाबोबावनांगोन नथुबा बिटिसिआ गावनो आइन खालामनो हायो हिसाबै बिटिसिआ मोनसे स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन मोनसे आइन बानायनानै बे थालांनाय जिफोर बिटिसिनि आरो बर' मिडियाम स्कुलफोर बे स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जोङो आखायाव लानांगोन होननानै बार जों दाबि खालामसेयावबो बिटिसि गभर्नमेन्टआ खुनुदिनबो खालामाखैमोन आरो थांनाय 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामसिगोन होनना बुंनायावबो जोङो बुंदोंमोन जे बबे माने आइननि अधीनाव बे बिटिसिनि 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बिनि प्रश्नखौ बिथांमोना होनो हायाखैमोन किन्तु मैया ब्युरोक्रेटिक माने आलोचनायाव माने एबसुआ बेखौ स्पष्ट बाथ्रायै बुंदों जे आइन गैयिनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै होननाय खोथाखौ मैयासो बुजिदों होननाया बे एसे सानथावथाव बाथ्रा जादों आरोखि
जोङो बुंबोबाय थादों जोङो बेखौ सोराङाव लाबोबाय थादों आरो जों सब समाय दाबि खालामदों जे बे 6.3 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा मोनसे गोदान आयेन बा थाखानाय आयेनखौ एमेन्डमेन्ट खालामनानैसो खालामनो हागोन गतिके थाबैनो मावनांगौ होननानै जों दाबि खालामसेयावबो दानि बिटिसि सरकारा केयारखौनो खालामाखै आरो मोनसे स्पस्ट आसामनि मन्थ्रि WPT बा बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे थाबैनो 10 कौटि थाखा मार्टियार्स न'खरफोरनो 5 लाख राननो थाखाय हरनाय जासिगोन होननानै बुंदों बे आसरित जे देग्लायनि जिथुनाखि सोलिबाय थानाय बाजेट बे बाजेटआव WPT जिथु बाजेट जोंनि जिथुनाखि BTCनि जिथुनाखि 78 ग्रान्ट्स बाजेट बे बाजेटआव 25 crore दंखायो 25 crore अलरेडि बाजेट प्रभिजन दंखायो बिनि गेजेराव मात्र 10 कौटि थाखाल' हरगोन होननाया जोंनि थाखाय आसरित जाबाय आरो अलरेडि BTC गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट इन प्रिन्सिपल माने बड'लेण्ड मुभमेन्ट आरो बै समनि माने बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 2642 जन बे मोनसे आइडेन्टिफाइड आरो बे अलरेडि डिक्लेयार्ड मोनसे माने मुंख्लंफोरनि तालिका दंखायो आरो दा NDB बिथांमोनहाबो दा स्क्रुटिनि खालामगासिनो दं आरो बिथांमोनहाबो एखे माने सेम लाइन जाहाथे बै NDBनि मुंख्लंफ्रा बे 35 बोसोर दावहायाव जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय बिथांमोनाबो जाहाथे माने एखे लाइनावनो माने शहीद हिसाबै जाहाथे मर्यादा मोनो आरो न'खरफ्रोमबो प्रत्येकटा न'खरानो जाहाथे 5 लाख थाखा कम्पेनसेसन मोनो बेनि थाखाय जोङो दाबि खालामबोबाय थादों थांनाय जिथुनाखि 22-23 जिथु बाजेट बे बाजेटआवबो 10 कौटि थाखा मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख होनो थाखाय बाजेट दङमोन बेखौबो प्रमद बर' सरकारा थाइसेबो मुंख्लं न'खरनो होनो हायाखिसै आरो देग्लाय जिथुनाखि 25 crore जिथु बाजेटेड एमाउन्ट बिनिफ्रायबो 10 कौटिल' हरनाय जागोन होननाया एसे आसरित जाथावथाव बाथ्रा जाबाय आरो प्रमद बर'नि जिथुनाखि एसेम्ब्लिनि समाव बुंनाय जिथु बाथ्रा जि बिथाङा बुंदोंमोन जे 40 कौटि थाखा जोंनि BTCनि आखायाव दंखायो मुंख्लं न'खरफोरनो जोङो थाबैनो 5 लाख थाखा रानगोन होनना बुंनाय जिथु बाथ्रा बे 40 कौटि थाखायाबो गरसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखिसै लोगोसे थांनाय बोसोरनि बाजेट 10 कौटि थाखाखौबो थाइसेबो मुंख्लं न'खरनो रानना होनाय जायाखिसै आरो देग्लायनि जिथुनाखि 25 crore बाजेटेड एमाउन्ट बेनिफ्रायबो मात्र 10 लाख थाखाल' हरनाय जागोन बा मोनसिगोन होननाय बाथ्राया गोमोथाव बाथ्रा जादों दा जोङो बेखौ खुनुदिनबो माने बिसास खालामनो हाया बा प्रमद बर' सरकारनि जिथु माने फैलार बे फैलारखौ बेफोरनो प्रमान होयो मोनफा बे मोनसे उदाहरन आरोखि जों बुंबाय थादों आरो मैया माने एबसुनि आफादगिरिया बुंदों जोंहा CSB दंमोन CSखौ सिफायनायनि थाखाय सिफायना होनानै दा गोदान CSB दानो हायाखै थाबैनो CSB दानांगौ होनना बुंदों बेखौथ' जों गोदोनिफ्रायनो दाबि खालामबाय थादों आरो थारैनो जिथुनाखि प्रमद बर' सरकारा दासिमबो 3rd ग्रेड 4th ग्रेड सासेबो साख्रि सोनो हायाखै बे दिनै माने अपेन बिथांमोननि खुगानिफ्रायनो दिनै प्रमान जाबाय जे प्रमद बर'आ दिनैसिमबो 3 बोसोरनि उनावबो दिनैहाय 3rd ग्रेड 4th ग्रेड सोनायनि जिथु माने प्रक्रिया बे प्रक्रियाखौ दिनैसिमबो बिथाङा लानो हायाखै खुब दुखुनांथाव बाथ्रा BTC ओनसोल बाखि रायजोनि थाखाय बे खुब लाजिथाव बाथ्रा जादों आरो बेनिफ्राय